easy. Hi guys, खुलुमबाय आं अक्षय बर'आ नोंथांमोननिसिम आंनि बे असम ट्रिक्स चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खनसेबाव फिन बरायनाय बावहरफिनबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ट्रिकनि भिडिअ लानानै फैफिनलायबाय। अब्ला भिडिअखौ जागायदिनि। दिनैनि बेसेन गोसा ट्रिकआनो जादों मोनसे फाइलखौ अर्थात माइक्रसफ्ट अफिस वर्डनि फाइलखौ जों माबोरैहाय लक खालामनो हागौ। दानिया जोङो जिकुनु माइक्रसफ्ट अफिसनि फाइलखौ ओपन खालामनो नाजाग्रो जाय फाइलखौ जोङो लक खालामगोन बे फाइलखौ जोङो ओपन खालामना लाग्रो। नोंथाङा जाय लकेसनाव दोनदों बे लकेसनाव थांनानै फाइलखौ ओपन खालामनानै ला। ओपन खालामनोसै जिखिजाया मोनसे ओपन खालामबाय आं फाइलखौ ओपन खालामबाय। ओमफ्राय अफिस बुटनाव क्लिक खालाम। अफिस बुटनाव क्लिक खालामनानै प्रिपेयाराव क्लिक खालाम। प्रिपेयाराव क्लिक खालामनानै इनक्रिप्ट डकुमेन्ट होननायखौ नाय, बेयाव क्लिक खालाम। बिनिफ्राय मोनसे बिदि बक्स फैगोन पासवर्ड लिरनाय। बेयाव नोंथाङा जि पासवर्ड होनो गोसो बेयाव मोनब्रैसो पासवर्ड थुना हो। जेरै आं आंनि गोसो बादि थुना होबाय। बिनिफ्राय अके मारिना हो। बिनिफ्राय आरो नेक्स्ट पासवर्डनि बक्स फैबावगोन। दानिया रि एन्टार पासवर्ड होननाय इयाव लिरनाय दोङो। दा बेयाव जोङो आरोबाव बेखौनो थुना होफिन पासवर्डआ। बिनिफ्राय अके। बिनिफ्राय खनसे सेभआव थांफिन आरो सेभ खालामना हो। अब्लानिया जाबाय। दानिया जोङो नायनोसै बेखौ फाइलखौ क्ल'ज खालामदो। क्ल'ज खालामनानै बे फाइलखौनो ओपन खालामनो ट्राइ खालामफिनदो। नायनोसै जोङो। दानिया नायदो नोंथांमोन। दानिया रोखा रोखा फोरमान जाबाय। फाइला लक जाबाय। अब्ला बे लकखौ मात्र जाय लकखौ मिथिदों बे मानसियासो खुलिनो हासिगोन। आङो दानिया लक नाम्बारखौ थुबाय आरो ओपन खालामनोसै। अब्ला जाबाय लगनि खामानिया बिदिनो। एसेनोसै, गोजोन्थों। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां।